बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 8 डिसेम्बरनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। बाक्सानि रैदोम बर'नि जों बिरखां नार्जारिनि नेरसोन, क'क्राझारनि बिरदाव नार्जारिनि सोर नों, क'क्राझारनि निजोमगोरा ब्रह्मनि नेनानै थाबाय थागोन, बाक्सानि सबिरां बर'नि मिजिङा फैमाल जाबाय, समेला बसुमतारिनि जोनोमनि उनाव नरेश्वर गयारिनि हाबायाव बेन्ड दामनायनि देंखो, मिथिसार नार्जारिनि आं लिरगोन, क'क्राझारनि अमिर बसुमतारिनि जिउनि रजे, बाक्सानि रबिराम स्वैगारिनि दावहारु, गयारिनि मोगथाङाव फैदों बड'लेण्ड, फुंजा सोरां नार्जारिनि सैथो मोजां मोनलायनायाव आरो मिथिसार नार्जारिनि आं लिरगोन खन्थाइया सेबखांजादों। फिन बुंफिनदों दि बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 8 डिसेम्बरनि थुनलाइयारि आयदायाव सेबखांजानाय खन्थाइफोर। मिजिंथि बायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।